बर'नि फिसा माहारियारि उसु गेलेगिरि रंगिला दैमारिखौ बरायनायजों लोगोसे अनसुंथाइ होदों उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भितर सनाय गामिनि थागिबि बिफा मुस्रि रबि दैमारि आरो बिमा मुस्रिमा रत्नि दैमारिनि सेथि फिसाजोआ थांनाय 29 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै 12 अक्ट'बरसिम गुजरात रायजोनि सिङाव थानाय आहमेदाबाद गान्धी नोगोराव 36थि माहारियारि उसु गेलेनायाव बर'नि फिसा थरायना रंगिला दैमारिया सिलभार मेडेल लाबोनो हादों। रंगिला दैमारिनि सिलभार मेडेल लाबोनो हानायखौ खौरां मोननानै मैया उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ खौरां लानायजों लोगोसे मान बावहोयो बर'नि फिसा उसु गेलेगिरि रंगिला दैमारिखौ। जोङो दिनै बनसु बर' माहारि फरायसा आफाद जानानै जों बिराद गोजोननाय मोन्दों बिनानावनिसिम। बिनानावादि दिनै गावनि खस्थ' खालामनानै बिमा बिफानि हेफाजाब होनायाव, गामिनि हेफाजाब होनायाव आरो गावनि फोरोंगिरिफोरनि हेफाजाब होनायाव दिनै बिथाङा बेबायदि मोनसे स्टेन्डार्ड गोजौ लेभेलसिम मोनहैनो हादों। बिथाङा सासे बर' आइजो एबा बर' माहारिनि गेजेराव सासे आइकन बायदि। बेनिफ्राय जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा एबा यांस्टार्सफ्रा सोलोंनो गोबां मोनसे सोलोंनो बिराद सोलोंनायनि मोनसे चाप्टार बायदि, लेसन बायदि। बेनिखायनो दिनै जोङो बिथांनि न'खराव फैनानै बिथांनो मान बावनो मोननानै, बिथांनो गोजोननाय बावनो मोननानै जोङो दिनै बर' माहारि फरायसा आफाद जानानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। नोंथाङा नैबे सासे जाय गेलेगिरि बेखौहाय गावनि लाइफआव आवगायलांनो थाखाय माबायदि बेस्ट रिगार्ड्स होनो सानो? आं सानो बिथाङा जेरै बर' माहारिफोरनि गेजेराव, जेरै हिन्जावसाफोरनि गेजेराव, वुमेनफोरनि गेजेराव खोब खम सुबुङानो बेबायदि मोनसे प्रफेसनखौ सायख'यो। आरो जोंनि समाजाव दिनैसिमबो मोनसे खोमसि फोथायनाय बायदि दङ। बे हिन्जावसाफोरखौ जोंनि बर' माहारिफोरनि गेजेराव बेबायदि मोनसे खेला दुलायावहाय हगारनो गोसो जाया। बेनिखायनो आं बिथांनि बिनानावनि गेजेरजोंनो आं गासैबो बर' माहारियारि बिमा बिफाखौ खावलायहरनो सानदों। गासिबो गथ'फोरा मोनसे हिडन टेलेन्ट थायो। बे हिडन टेलेन्टखौ बिमा बिफाया एनालाइज खालामनानै सिनायनानै गावनि गथ'आ बबेयाव पारफेक्ट एबा बबेयाव इन्ट्रेस्ट दं बेखौ नायनानै सोलोंहोनो नांगौ। आरो बेजों लोगोसे जोङो दिनै बिनानावनिसिम मोनसे जोङो प्रमिस खालामो दे उननि समफोराव जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनिफ्राय माबा मोनसेफोर सुबिदा उसुबिदा बेखौ जोंनो फोरमायनो थाखाय जोङो अपेन मोनसे जोङो दरखौ खेवनानै होयो। आरो जों बिथांनि आशीर्बाद होयो जों बिथांनि सायाव। आरो उननि समफ्रावबो जोङो बेबायदिनो बिथांखौ लानानै बर' समाजा मोनसे गोग्गा एबा जौगानाय एबा गोजोननाय मोनसे मुंदांखा गुटे प्रिथिबियावनो भारत हादरावनो आसामाव मोनसे मुं मोन्थों। आरो जों बिनानाव पलिटिसियानफोरबो दङ। बिनि गेजेरावनो दिनै बेबायदि जाखांफुनाय प्लेयार्सफोरखौ, जाखांफुनाय यांस्टार्सफोरखौ खोब खम मदद होनायफोरखौ जों नुनो मोनो। मालाबा समाव जोंनि मोजां टेलेन्टेड प्लेयार्सफ्रा ओरैनो गोग्लैसोनानै थायो। रांखावरिनि आंखालाव बिथांमोना जौगालांनो हाया। बेनिखायनो जोङो आसे बर' समाज हिसाबै मालायफोरखौ माइगाब जुजाब खालामाजासे गावनि असे फिसा, गावनि असे बिनानाव बिब'फोर साननानै हेफाजाब होलायनांगौनि गोनांथिखौ आं सानो। मानोना सासे प्लेयारनो सापर्टआ जोबोद इम्परटेन्ट। सापर्ट नङाब्ला, बिमा बिफानि सापर्ट नङाब्ला, गामिनि सापर्ट नङाब्ला आरो रायजो राजानि सापर्ट नङाब्ला बे सासे प्लेयार्सआ जेसेबांनाखि टप लेभेलाव मोनहैनांगौ बिसिम मोनहैनो हाया। बेनिखायनो आं गासैखौबो खावलायगोन जे थाखा फैसाजों रांखावरिजों हेफाजाब होनो हायाब्लाबो गावनि गोदै उथ्रिसार होदों। नोंथाङा माबायदि मोनदों? आं जोबोद गोजोननाय मोन्दों बे आदा सारमोना आंखौ बिदि बरायफैदों। आं आसा खालामो बिदिनो आंजों लोगोसे थाफाबाय थागोन। आं जेरै हिन्जाव माहारिफोरनि थाखाय मोनसे मोजां लामा दिन्थिलांदों, आं बिदि सानो जे गासिबो आंखौ नुनानै लाइमोनफोरा फल' खालामो। आरो सोरबा बिदिनो गोसो जानानै न'आव गोलैसोना थायो, बिसोरबो एसे ट्राइ खालामो जे आदामोना आरोबाव बेलेगफोरखौ बिदि थांनानै बरायहैनो मोनो। आं जोबोद गोजोननाय मोनो जे आंनि न'आव मोनानि समावबाबो फैनानै बिदि बरायफैदों, बिदि खोथा बुंफैदों, बिदि हेल्प खालामफैबा बहुत गोजोननाय मोनो जे प्लेयार्स मानसिफोरनो माने बिदि बुंफैबा बिराद गोजोननाय थायो आरोना। दिनै नोंथांखौहाय जिबायदि गोदान आफादा गोबां लामा देखायनो थाखाय आखायावबो लादों आरो गोबां बाथ्राफोर फोरमायलांबाय कि माबाफोर उसुबिदाफोर जायोबा नोंथांखौ गेलेनाय हाबाफारियाव कन्टेक्ट खालामनो हागोन होनना गोबां लामा देखायदों। नोंथाङा माबायदि खुसि फोरमायनो सानो? जोंथ' हेल्प मोननाया बहुद खम, माने सोरनिफ्रायबा हेल्प मोननोबा जों बहुद खम मोनो। माने जोंफोरनाव थाखा फैसानि एसे प्रब्लेम जायो, थांलाय फैलाय। मालाबा समाव जोङो
फैसानि थाखा फैसानि प्रब्लेम जायो जुदि बेफोरबायसायाव इदि हेल्प होगोन बेफोरबायसा आरो हेल्प मोनबा जों बहुत गोजोननाय मोनो दा आदामोना बुंदों सारमोना बुंदों हेल्प खालामगोन आं गोजोननाय मोनदों जे मोनसे आंगो आरो आंजों थाफाबाय होननानै